লাই थांनाय 18 तारिख आगस्ट समबार सारिक जराव हातियाव थांना हनै थांमानि नग किफिलिया बुखुक रिनि जमातिया ताबुबो नग सकपाया खुबागै नगनि बरक रतुगै तंलायो आबुनि लुकुरकनो कयखा रिनि जमातियानि बसाय बिरकिसुर जमातिया बनि कामि ओंखा किल्ला गुलमुराव बसालाबो हान्य खरकसा तंगो फियाबा रिनि जमातिया बर थांका केबोदा खबितलांखा एबा बरगोदा केवबाय थांका साइमेया ओंगै लुकुरकनो तुमुनो अ बुखुक रिनि जमातियानो नुगुइ तंखे साहरना बागै नुखुनि बरक साख्लायखा बरनि ककदुक नम्बर अर साहरै चुबासु खायना बागै कयखा बिरकिसुर जमातिया बिरकिसुर जमातिया आमो आनि बोरै समबारनि सिमि बाजार थानाय थांमासि ताबो पर्यन्त न सकाया बक्का माइ थांखाना बै बेरे खलक्लां थांजाखाना तमा बिया हुजागदे तंखबोनो किसा नोखे ओ बोरैनो नोखे किसा तानो हेल्प खायगरदि आसुनो कयो